Bà đang vui lại. Bà đã khả đến chạy nữa. Khả đến chạy nữa. Khả đến chạy mất khi không làm được. Mà nó cứ chịu mà. Nó cứ chịu mà. Ba về à với chúng nè, chúng ta sẽ khả năng này. Mà đây, xin đây đừng, xin đây kì, ăn không, xin đây kì, hả? Xin đây vậy, ăn đi phone nipsala, apa di phone nipsala re? Kenapa kan bah? Macam Baji Bosumtari. Baji Bosumtari yang video mana? Si hai, ibu nak ni mabas ni. Baji Wari ni biar, ni biar biamje, sondo ni biamje biar. Baik, gizi kami dah sendiri. Apa ni berbahasa ni apa? Naik dek Kokrazar Pokira ni Baji Rompa Nazari Baja Erina Hule Idiar ke Naik biang ini kat ni biang je biar ke Selal salang ni lal sal selung ni Ini dah nak sudah ada Roh Nei yang ni ang biam ni gizi roh happy biar eh ayah mati pun lang ke ang biam je gizi roh happy biar eh ni biam je gizi roh happy biar ni shoulak shouju berapa sih digdar ini hai hello hai inde hai Indra hai Hinudu ayah Bunda hai Hinudu unangsa Uri kalam uri hai ayah maba laji se nih yang jam ku sampai dengar nih unau ibu perlu dengar ini Leksya maga perbeni ada maga perbeni boy nebe neci Mabamna 2 tarik magni 2 tarikआवनो जोङो खेबसेनो जानानै फोजोबबाय आरो मा ओमफ्राय जोंना फिसौला फिसौजोफोरबो दंजोबो गासिबो नै बे जाहैबाय आब' दरले लाल सा लोंदों आरो लाल सा बेदर भाजा जादों बेदर भाजा ओमफ्राय लाल सा बयखौबो देखायजोबदों दे ना हरदो हाय होनहरदो नोंहाबो हाय बेदर हारा हरदों आं नै बिनानाव लाइन मोनलायबाय बिनानाव जाहा बङालि बिनानाव मोनदों नाम गाज्रिखौ होनदों दै नाम गाज्रिया बङालि आरो ओरैनो मानसिया बर' ओरैनो बयखौबो देखायजोबगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै उन्दैफ्रा माबानिमोन नामा टेकापाप नामा माबानिसो बाक्सानि ना बाक्सानि ओमफ्राय माइरंखौ खुयैखौ बाक्सा होनोमोन नामा माइरं खुयैखौ बाक्सा होनो ना जै दिंखियाव खुबाय बे माइरं जाबाय आरो दे बाक्सानि ना बाक्सा बबे गामिनिमोनलाय सिमला हुजुआ
सिमला हुजुआ ओमफ्राय आरो गामि एसे हाबलांबावनांगौसो ए फैला आदामोननि गामि खाथियावनो नामा खाथिथ' आरो ए फैलामोनखौ सिनायोना सिनायो ओमफ्राय माबाखौलाय हाथाय बाजाराव फैला मेन्देलाखौलाय गासिखौबो सिनायो आया माबा सिमला हुजुआ ना हाबलांबावनांगौ आरो गामिया आच्छा हाथाय मोनसेयावनो ज' जायो आरो आच्छा दे अबेयाव गोलैफैखो नोङो दा नों बबेयाव गोलैफैखो गफुरनि बबेहाय गफुरनि माबायाव राजकरनि बबे मोनसे जायगायाव राजकरनि जे बरफुख्रि जामुगुरियाव आरो जामुगुरि 2 नम्बर ना 1 नम्बर दे गोजोननाय थाबाय दे नै बिब' आरो बिमा लाइन दे जोंनि बेदर होआखै माबा होदोंब्ला जोंनि बेदर होआखै बिब' आरो बिमा लाइनाव फैबाय आङो रायजोफोर मागोफोरखौ मोजां लाखिदों बे मागोफोरखौ गोमालांगोन ओंखायनो लाखिदों जोङो रावबो नांलाय खमलाय दाजाथों सासे बिबाजै जानाया आंनि खावलायाव फोनांनो नागिरदों सासे बिबाजै जानाया खावलायाव फोनांनो नागिरदों दाहाय लास्टाव देखायगोन आं बेखौ बिबाजैखौ हारिमुखौ लाखिनांगौ रावबो नांलाय खमलायल' दाजा लोंला जाला बाराल' दाजा जोंनि कालसार थायो बेयाव बेखौनो फालिदों आरो जों मागोनि 2 थारिख जोबथा मागो फोरबोखौ बिराद गोजोननाय थाबाय बिमानिसिम जायखिया नै आंहा बिब' जानाय सासे ओमफ्राय आब'लाय बाबा बाजैयालाय माथो होनो बिब' नङा आङो बिब' थाबोलायबाय आंना हनै रायलायबा जुमाय लोंनायल' जानायल'थार हनै गासिबो खालि जानायखौनो मोनसे मोनबाखै माथो नोंलाय जादों हैनै मागो दिन नालाय जायाबा आया बिदि नङा नै मागो नालाय जानांगौ बे जानाय लोंनायनिनो बोथोरखा नालाय ओमफ्राय र' सासे आनै जानायखौ देखायनो नागिरदों आङो बे जाहैबाय र' नै लायथो बेनो आरो आनै जानाया बेनो ओमफ्राय आंहा माबायदि देखायदों नोङो र' नोंखौ दा देखायगोन आं दे जायखिजाया दे मागो फोरबोनि नों माबायदि मागोखौ रायजोफोरखौ माबायदि मागो जाजानो लुबैयो बेखौ नोङो एसे बुंहरदो आरो मा नांलाय खमलाय जानांगौ ना खौसेयैनो नांलायना आं मोसाबायानो रंजानांगौ आरोखि बुलाय सुलाय जानाङा रंजा खौसे ओमफ्राय माबायदि जानाया मोजां नोंनि बायदिबा मोजां बिदिनो रुजु जानांगौ रायजो ओंखारबाय नालाय आरामनो जिरायनानै दुरालाय मालाय रानगोन होग्राया होगोन जाग्रा जाबाय था जिरायनानै बे मोजां रंजानाय बाजानाय आरो रंजानांगौ मोसानाय आरो सोरबा मोसानो गोसोबा माबार मोसादोंसो आं दे जागोन दे बिबाजै जानाय बेवाइ जानाय बिमा जानाय बिबै जानाय जेव दंबावो नोंथांमोननो आङो नैबे मागो फोरबोनि नैथि सानखालि जोंनि गामियाव जानाय जिथुनिखि रंजानाय फोरबो बे फोरबोआव आं देखायनो नागिरदों दे मागो फोरबोनि रंजानाय बाजानाय नङा होमबा हा नंगौ नङा दे नांलाय खमलाय जानायखौ लुबैयो ना रंजा बाजाखौ लुबैयो आबैया नांलाय खमलायखौ नाङा ना दे मादैया माखौ लुबैयो रंजानायसो नांगौ जोंनो नांलाय खमलायखौ नाङा जोंनि मागो फोरबोनि नालाय रंजानायसो नांगौ नङा माथो नैबे जाहैबाय बिनानाव नै नं जामुगुरिनि आंनि सासे बिनानाव नैबे जाहैबाय बिमा जानि आफाखौ नों बहा लोगो मोनजेनामोनलाय मादै मायाव अरुणाचल लामायाव थांनायाव लोगो मोनदों ओरैनो हरना बुं ओरैनो हरनानै केमेरायाव नाहर ओरै थांबाय थानायाव नोम्फाखौ लोगो मोननानै लाना फैफादां माथो माने जोंहानि आबौनि फिसाला आंनि आफाया माथो नोंखौसो लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय उनावहाय माबायदि बिदि जालायखो फेलें जालायलायखो फेलेङा माने अबेबा लामा ससेयाव आन्दायनानै गैया मोनलायलायाखिसै आदै थानेस्वर स्वर्गियारिखौसो नों मोननाय जाबाय आरो जेबो नङा दे गोजोननाय थाबाय होमबाबो आं दाबो आंनि असे बिमा बायदिखौनो नोंखौ सानो आं सिबिगोन नोंखौ आरोखि दे थिगानो दं दा मागो फोरबोआव जानाय लोंनाय नङा होमबा रंजानांगौसो नांलाय खमलायखौथ' लुबैया रंजानांगौ बयबो रंजा खौसे बयबो नङा होमबा नै बाजैया बे सासे माने बारा खुला खुलि मिनिनो हाया बियो माने बिना हाथाया गाहायाव ना गोजौ ना गिसिं बिना हाथाया हाथाय गिसिं बेबायदि आरोखि दै जायखिया बैसागु फोरबोनि
औ दे आं बयखौबो देखायलांसै नैबे बाजै ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनानाव ओमफ्राय नैबे जाहैबाय बिब' आं खुरमा बाहागि औ दे बोसोर गोदाननि दा मागोआव जों बयबो रंजादों जादों बयबो फुरथि खालामदों बिमा बिफा बयबो बिदा फंबाय रागैना दिनै देग्लाय बैसागु मागोआव बिराद मोजां खुंदों आरो जोंना ना आराम जादोंना मोजां जादों बिराद मोजां जादों आरो मागोआव ना आगैना नांलायनाय खमलायनाय गैया जोंनाव रंजानाय जानाय बेनो बास आरो ना आगैना मोजां जादों दा बेनो औ बेखौनो लुबैयो नङा होमबा रायजो राजाफ्रा बयबो लुबैयो आरो रायजो राजाया दे गोजोननाय थाबाय आब'निसिम दे आं दिन्थिलांनो नैबे आंनि न' खाथिनि जाहैबाय बाजै नैबे र' माथो नोंखौ नुवाखैनो ओइ आं गोजौद्राय खालामना नुवाखै मानसिया खानाया आंनि बायदिनो जाजोब्बाय बेनाबो आंनाबो गुफुर बेनाबो गुफुर ओमफ्राय न' खाथि आरोखि दै जायखिजाया जोंहा नैबे ओमफ्राय नों अरिजिनेलि बबेनि होन्दोंमोनलाय बाजैखौ आङो 2 नम्बरनि 2 नम्बर माने 2 नम्बर ए 2 नम्बर माने जोंनाबोथ' 2 नम्बर जामुगुरि नालाय बेहाथ' जामुगारि जाबाय आरो दे जागोन दे ओमफ्राय मागो फोरबोआव मा सानदों मा सानदों बयबो रायजोफ्रा ज' जाथों मिलायनानै थाथों सान्थि थाथों औ गामिया बेखौ हास्थायो आरो औ बुलाय सोलायखौथ' हास्थायखाया नङा होमबा रंजा बाजा जि दरसे दरनै मोनजादों जि गरदसे गरदनै मोनलोंदों नङा होमबा बिदि मिलायनानै जाथों होननानै सानो आरो मा साननानै दङ बिराद मोजां दे जागोन दे आं बयखौबो देखायलांसै फारि फारिनो नैबे आब' जाहैबाय आंनि न' खाथिनि आब' आं एसे थाब देखायलांसै नैबे जाहैबाय जोंना बाजै ओमफ्राय बे आब' थिमि आरो ओमफ्राय थांखु थिमि नङा दे खिन्थु आब' थिमिसो जानला मोनला नङा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिबाजै आरोखि बिबाजै दुमसि टिउबलाइटबो होनो जोङो मानसिया गुफुर नालाय टिउबलाइट दे बाजैया मा मेसेज होनो सानो माने बे मागो फोरबोनि नैथि सानाव आरो मागो फोरबोनि दिनै खाना जादों रायजोफ्रा गोजोननाय मोनबाय बिदिनो रंजा खुसि मिनि खुसि जानांगौ बयबो ज'नो अनलायलायनानै मोखांखौ देखायबा मोजां मोनो गोसोआबो मोजां मोनो बयनिबो बोसोराव खेबसेसो मोजां मोनो आरो बिराद गोजोनथाव दे आं एसे थाब देखायलांसै गोजोननाय थाबाय बाजैनिसिम नैबे जोंना मनिबाला बायदों माने बिथाङाबो दंफैयो नै गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो नुजाफैनायनि थाखाय रौलै थांगासिनो र' लास्टाव आङो सासे गोसोमथार बिब' आं देखायनो नागिरदों दे बुंदो आं मा बुंबावनो मागो बैसागोनि गोदो आबै आबौआनो गालांदोंनो मागोखौ लाखिनांगौ ओमफ्राय एसे बिदैखौ लोङोबा उदै सागायोनो खिनाया मोनो ओंखायनो आं दा गारनो हायाखै एसेबाबो लोंबायानो थानांगौ जायो बेनिफ्राय बिदिनो एसे लोंबाय थानांगौ जायो जुमाय गारबा कर'ना जायो जुमाय गारबा कर'ना जायो ओमफ्राय जुमाय लोंबासो हामोनो जोंनाव माबा कर'ना हामो होननानै जोबोद जुमाय लांफैयोमोन हारसाफ्रा बै समाव आरो ओमफ्राय दा नोंहा उदै सानाय मा सानायखौ माबानो लकेलखौ बुङो आरो जेबो नङा दे बांद्राय लोंनाङा खावलाफ्रा बुंलाबायगोन नांनायनि बांद्राय बुंगोन ओमफ्राय ओरैनोथ' माने मोजां सेहेरा खालामनानै थानांगौ जोंनि लामा खाथिनि मानसिफ्रा ओमफ्राय बांद्राय लोंनाङा नांनायसिमावनो लोङो आरो नै बाजै खथेब सेन्देल गैयालासिनो थाबायबाबो टेप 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 होनलांबाय थायो बाजैनि नामा खथेब नालाय आं देखायलांसै नै देखायनोसै आङो एसे हाखुराखौ देखायनोसै नै गासिबो गामिनि बे खेबसेनो देखायजोबनोसै आङो बे देखायजोब्बाय बेनिफ्राय बै संग्रा खावग्राखौ देखायहरनोसै आरोखि